मानसिनि जिउआव माला मा जायो जेबोखौनो फात्ता मोना। आङो मिनिदोंबाबो बेयो खुसिनि मिनिनाय नङा, दुखुनि मिनिनायसो। दिनै दं गाबोन गैया, बेनिखायनो बे साननैसो जिउखौ लानानैलाय मानो दुखुथियायै थाबाय थानोसै? गाबनानैबो जेबो लाब गैया, बेनिखायनो जेसेबां हायो एसेबांनो रंजा खुसियै मिनि खुसि थानांगौ, जायै लोङै खियै थानांगौ आरामसे। नंमारगौ, जोंफोर गासैबो सानसेबाबो थैगोन। सोरबायाबा उन्दुनायावनो थैना थायो, सोरबायाबा गसंबाय थानायावनो दब गोलैनानै थैयो, सोरबायाबा सल' खनै खनै थैलाङो, सोरबायाबा मोसा मोसा थैलाङो, सोरबायाबा बेमार जानानै थैयो, ओमफ्राय सोरबाया आरो सुसाइड खालामनानै थैयो। नंमारगौ, मानसिनि जिउआ थास'लाइ बिलाइनि दै बायदिसिबार। जोंबा आरो बोरै थैगोन? आंथ' दा आरो फाथरसो जाबावदों। दाबा आङो थैयोना थाङो? डक्टराबा आंनि उदैखौ सोखावबा आंबा हामगोन ना हामा? आंखौबा डक्टराबा फाहामनो हागोन ना हाया? बेबो मोनसे खोथा जाहैबायना। हाय गायदे, बेफोरखौनो सानबाय थायो नामा? सानसेबाबो थैखानांगोनब्रा। नङा, थैनायाथ' थैनांगोन र' सानसेबाबो, थेवब्लाबो सानबा एसे बोरैबा मोनो आरोना। थैनायनि उनाव आरो रावखौबो नुनायानो नङा, गावनि न'खरनि मानसिफोरखौबो, आइ आफामोनखौबो, लोगोफोरखौबो, जाथि बंस' आलासिफोरखौबो। ओजों आरो थैनायनि उनाव जमरा जायाबा ओंखाम होगोन ना होआ? ओंखाम गोजा खुरना होबा गैलालै बेखौनोबो। बिबारि आब'मोनखौबो माथो खबर लाथाराखैलै। खबर लानायाव बिसोरबो खबर लायाखै, आंबो खबर लायाखै। लोगोसे आंनि फाथर जानायखौबो खिन्थानोसै। हेल' बिबारि आब', मा खौरांलै? मा होनदों गायदे आगै? नोंना फाथर जादों? औलै बिबारि आब', मा जानायनिबाबो फाथर जाखो आंहाबो। आंनिख्रुइ मानसिफ्रा खदक नायै बेदरै मिठाइ आखाइ जाबाय थायो, आंलाय बेसांथो जायोथाय। नंमारगौबो दे, जानायनि लोगोआव बाथ्रा नङा खोनालै। जानोलै हमनानैनो मोनला माथो। ओमफ्राय दा फैसाफोरा जगार जाबायबा? एसे नांबावगौ बिबारि आब'। ओमफ्राय बाखिखिनिखौ मोनबायबा? मोनबायलै आब', मा बुंबावनो। आंनि अमा फिसाफोरखौ फाननानैनो उदैखौ सोखावनांसिगोन आरो फाथरखौ दिहुननांसिगोन, माथो खालायबावनो। आङो आरो आंनि अमा फिसाफोरखौ फाननानै आपेल मबाइलसो लानो सानबाय, हनैनो मा खरनि माबा फाथरसो जाबायलै बिबारि आब', मा जाबावनो। भाग्य गैयि जिबन, खाफालानो गब्लंलै आंनिया। दे जेबो नङा दे आगै, जेखिजाया नोंनि बेमारखौ फाहामना लाग्रो। आपेल मबाइलखौलाय मा उनावबाबो बायनो हागोन। आरो गायदे आगै, नोंहाथ' अमा फिसाया एबारसो फार्स्ट ना, आरो जाबावगोन ना। उनाव बायनो हागोन दे अमा फिसा फाननानै। बिबारि आब'। थांगौ। जेब्लालाय बिबारि आब' आंखौ जोंसि बाजिया ओंखाम जानो लिंबाय, थांनोसै र'। दे थां। खोनानानै बोरैबा मोनबायलै। जेब्ला गायदे आगैया जोंहानाव आलासि जानो फैदोंमोन, आंथ' बेसेबा गोसा लोमजादोंमोन। ओमफ्रायथ' जोंफोरनि आखायाव थाइसेबो फैसा गैयि जानायाव गायदे आगैयासो होदोंमोन। मुलि बायनायनिफ्राय, वारेस लोंनायनिफ्राय, बिजि लानायनिफ्राय गासैबो गायदे आगैयानो होजोबदोंमोन। दा गायदे आगैनो अपारेसन खालायनायाव जोंबो एसे फैसा होनो हानायबा मोजां जागौमोन। अबेनिफ्राय होनो दा, फाननो लागाबो जेबो गैया। जिरायथ'नोसै बेखिनियावनो। फेसबुक नायथाराखैलै, दिनै नायनि र'। मेसेन्जाराव नायनि र', सोर सोरनि SMS फैना दङ। सोर सिख्ला बियो आंखौ हाय होननानै मेसेज हरदों? एनिया दैमारि। प्रफाइलखौ गिदिर खालामनानै नायनि र'। माथो सिख्लाया समायनाथारलै। नै आरो SMS हरलायबाय, हेलौ होननानै। आङो रिप्लाय हरनाया मोजां जागोन ना रिप्लाय हरिया? हरनाय नायनि र', जेबो नङा। हेलौ हरलायबाय। नोंनि मुङा मा मुं?
फेसबुकआव जानमुं लिरनाय दङ रियेलावबो आंनि मुङा बेनो हरलायबाय मा खबर आंनि खबरा मोजां ओमफ्राय नोंनिया मुङा एनियायानो नामा औ आंनि मुङा इनिया दैमारियानो अ दे अब्लालाय दोनथ'नोसै बारा रायज्लायबाय थानो हायालै दा बियो जेमान एसेमेस हरबाबो हरथ'ला आङो उनाव हरलायसिगोन नै हरलायबायानो मिसाखौनो थगायफ्लानि र' खामानि मावबाय दं होननानै दा आङो एसे बिजिथ' र' उनाव रायज्लायगोन दा दोनथ'नोसै आंखौ हाबा जानाय होननानै सानाखै खोना बियो लाइमोनखौनो खेबसे फन खालायनो र' नङाबा बेसेबा रागा जोंलायगोन हेलौ मा खालायदों हेलौ मा खालायदों बा मा गोसो जानानै नोङो आंखौ दिनै सिगां सिगां फन खालायखो मा होनखो नोङो माने आङो नोंखौ सिगां सिगां फन खालाया माने खालायफेराखै नोंदि बिदि बुंदो आंखौ बेखौनो एसेबां रागा जोंनांगौ आरो मोजाङै रायज्लायनो सानबाबो बोरैबा गेद्दा गेद्दायै बुंखायो बाथ्राफोरखौनो अबाव गेद्दा गेद्दा बुंखो आंलाय गावगाया सिगां सिगां फन खालाया नालाय बेनिखायनो बुंबाय आरो बेखौनो एसेबां रागा जोंनांगौ आरो नोंखौ सिगां सिगां फन खालाया आङो खालायोमोन नाथाय नोङो सिगांसो खालायोमोन दाथ' नोङो सानसेबो सिगां सिगां फनखौनो खालाया आरो फन हरबाबो रिसिभखौनो खालायनो नागिरा मा होनदों नोङो नोंखौ फन हरनानै आंहा गोरोन्थिसो जाबाय दोन मालै टिल्लु फंबाय जिराय जिराय मा खोथा सानबाय थादों नोंलाय आरो मा दिनै नोंहा जेबो खामानि गैया नामा सेन बाथिनाय जेखाइ बाथिनाय मा जेबो खामानि गैया नामा खानजं बटेका बेफोर खामानिखौलाय बेसेबां मावबाय थानोलै आंथ' दा बेलेगसो सानबाय थादों मा बेलेगलै माने सेन बाथिनाय जेखाइ बाथिनाय सेन सानाय ना हमनाय बेफोर खामानिखौ मावनानैलाय बेसेबांथ' लाब मोनो आंलाय ना माफा मानै मोनजागोन आरो ओमफ्राय फानबालाय मा 50 थाखा बा 100 थाखा मोनगोन आरो बेबो मा सानफ्रोमबो मोनाना मालाबा मालाबाल'सो बेनिखायनो दा आंनि टारगेटआ एसे बेलेग बेफोर खामानिखौ आङो बाद होथ'नोसै बापरे अब्लालाय माथो खामानि मावनो नागिरदों नोंलाय हायथाथानो मा हायथाथालै मा नोङो आंखौ बोलो गैया सानदों नामा खोबसे बोलो दङ दे नोङो बेफोरखौ बाद हो बेफोरो आंनि बाथ्रा आङो खामानि मावनो हायो हाया बेफोरखौ आंनियाव गारजोबना दोनदो अबावबाफोर खामानि मावनो थांनो नामा नोंसोरो थांनोबा थु अबाव मा अबावलै मानसिफोरा जेराव थाङो बेयावनो थांगोन आरो ना बिदिनो बेखार गिदिंना जाबाय थासिगोन नोंसोरबो बिमा बिफानि सायाव थांनायाथ' थांनांगौमोन र' खामानि मावनो नंमारगौ दे बेसांथ' बिमा बिफानि सायाव बिदि जाबाय थानोलै आरो नांगौबायसि मोनजायाबो मोनलोङाबो गाननोबो मोना बरिं जाबाय आंबो बिदि थाबाय थानो आंबो सानबासो थादोंमोन र' सोरबाफोर खामानि मावनो थाङोबा आंबो थांगोन होननानै अब्लालाय खानजं बटेका थुदो थांसै थांमारगोन नालाय नोङो ओरैनोसो बुंदों खोना आरो नोंसा नोंखौ हेंगार हरगोन एसेबां उन्दैयावनो हेंगार हराबाबो थांनांसिगोनलै खानजं बटेका बिदि थाबाय थानो हायाथ' फिखारिबायसि दे अब्लालाय दा आङो गामियाव रायज्लायगोन र' सोरबा सोरबा थांगोन होनना बुंदोंमोन टिल्लु थु जोंहा सेन नायनो थांनि है नोङो हारसिं थांनो हाया आरो थांनो बासोदों आङो ओरैनोबा माथो लिङाबाबो बुङो थाङाबा था आरोहाय थांगोन आंहा हारसिंनो आयै माथो मोनालाय लांसिगोन नाथाय आदैला मानो दाहालागै जोंहाखौ बार्थडेआव थांनो लिंफैयाखै जानो मानो लिंफैयाखैबा दा लिंफैगोन खोना दे मोनथिला दे आरो आफा बार्थडेआव थांगोन होननानै आङो नानि फिसानो फ्रकबो बायना लाबोबाय दा लिङाबा मा जागोन देनाय ओरैनो थांगारगोन आंनिया फ्रकआ आरो आङो थाङासैबो बार्थडेखौ जालांगोन होननासो थादोंमोन आफा जुदि जोंहाखौ लिङाबा जोबोद दुखु मोनगोनलै आङो न'नि मानसिखाय लिंफैयाखै खोना थांगोन होननानै न'नि मानसिबाबोथ' जोङो जेमानबाबो दा आलादा जानानै फैबाय
हा खेबसेथ' बुंनो हायोना नोंसोरबो थांबानो जाबाय आरो खामानि मावनो थांबानो जाबाय होननानै दा जेबोआनो बुङाखैबा दा जोंफोर बोरै थांबावनो देनाय दे दाबो जेबो नङा दे लिङाबाबो थांबानो जाबाय थाङालाय आफा आङो लिंफैयाबा थांथारा आङो आरोथ' आङो मैया थांदोंमोनबो बिसानियाव खेबसेथ' बुंनो हायोना नानि फिसानि बार्थडेआव फैदे गांजेमा गोसोम होननानै बा खेबसेबो बुङासैलै खुगानिफ्रायनो ओंखारासै बार्थडेनि बाथ्रा आंनिबा जोंफोरखौ बिसोरो मानसि रोखोमखौनो मोनाखोना जेबो रोखोमखौनो मोनाखोना जोंफोरो गोरिब नालाय गावसोरा जाबाय एसेबां धोनि जोंहाबो जुदि धोनि जानायमोनब्ला जोंहाखौबो ख्लाब ख्लाब लिंबाय थागौमोन दा जोंफोरो गोरिब नालाय बेनिखायनो बिसोरो जेबो रोखोमखौनो साना नंमारगौवाय नोंसा आदैनि खैना नायनो थांनायाव जोंफोरखौ जेबोखौनो खबर होखायाखैमोन जोङो मोनथिनायानो थायाखैमोन नोंसा आदैनि जे खैना नायनो थांगोन होननानै मालायनि खुगानिफ्रायसो खोनादोंमोन नोंसा आफायाथ' बुंबा लाजिसो मोनो आफा नोङो लाजि मोनबा मा जागोन जोंबो थार बाथ्राखौसो बुंदों लायो औ जोंफोरखौ थाङा साननानै जेबो खबर होआखैमोन खोना बिदि बुंबानो जायो नामा आफा खेबसेथ' खबर होनो हायोना नोङो आरो बिदा गिदिरसो जाबावो दा बार्थडेआवबो लिंजायासैना बार्थडेआव थांगोन होननानै गस्लाबो बायना लाबोबाय गस्ला सुना होबाय आरो ओजोंबो थाङासै मानो बिदिमार बिसोरो थांबाथायथ' ओरैनो मोजाङैनो माथो होयो गोदै गोदै रायज्लायो ओमफ्राय बिदि मानो खालायमारो बिसोरो आङो हमनानैनो मोना आइ गांजेमा गोसोम रानि जोंफोरो गोरिब नालाय बेनिखायनो जोंफोरखौ जेबो फात्ता होआ धोनि जानाय मोनबालाय एसे फात्ता होगौमोन खोना नंमारगौ दे आयै बिदिनोथ' खोना